याहाय थांदोंमोन दिपेन बरुवा जेलाव लोगो हमैयाखै नामा सारखौ लोगोफोर नोंथांमोन बयबो बे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायबाय स' लोगोफोर नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ बेजों लोगोसे थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय नङा होमबा स' लोगोफोर आं भिडिअखौ जागायनायनि सिगां आं जेनाखि दहाय जेनेबा बिनि सिगां मोनसे भिडिअ हगारदोंमोन दा बेवहाय सानैसो मानसिफ्रा ओरैबायदि राव बुंहरदों जे एमबाथा सारा हारिनि थाखाय मा मोजां मावखो हो मा होनदों आरो बेजों लोगोसे मा होनबावदों सासे बिथाङा जाहैबाय मा होनो हाग्रामानि खि जाग्रा सैमा फाग्लानो साला सुवा नोंनि नाम मेनसन खालामनो गोनांब्ला खालामगोन साला जोलैनि हांगारसो बै मानसिया मिथिबायना दिनैनि दिनाव हारिनि थाखाय बिथाङा सेक्रिफाइस खालामनानै दिनै गावनि बिसि गावनि फिसाजों ज' ओंखाम बोथिसे मोजाङै मोनजायाखै नों मा बाल घन्टा मिथिगौलै नाम मेनसन खालामनो गोनांबा खिन्थु दिगदार जानो हागौ स' लोगोफोर जेनाखि थांनाय समाव जोंहा एमबाथा सारा हाग्रानिफ्राय फैदोंमोन अब्ला बै समावहाय जिथुनाखि एमबाथा सारनि हिन्जाव आरो बेजों लोगोसे एमबाथा सारनि फिसाजो बिथांमोना बेसेबां खुसि जादोंमोन नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय जानांगौ गोबाङानो नुवाखैबो जानांगौ एमबाथा सारनि हिन्जाव आरो बेजों लोगोसे फिसाजोआ ओरैबायदि खुसि जादोंमोन स' लोगोफोर बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै ला बिनि उनावहाय जोंहा जिथुनाखि नैबे दायो एमबाथा सारखौहाय जेलाव लाबोदों बा जेलनिफ्राय कर्टआव लाबोदों नङा होमबा दा बेवहाय एमबाथा सारनि फिसाजो आरो हिन्जावा बेसेबां दुखु जादों दिनै आखायाव जिनज्रि दिरुंजों खानानै बोगथिंबायदों सोरनि थाखाय हारिनि थाखाय बिथाङा आखाइ फारसे गैजायाब्लाबो सेक्रिफाइस खालामदों मानि थाखाय दासिमबो सेक्रिफाइस खालामगासिनो बिथाङा जेलाव थानानै दिनैनि दिनाव माखासे सैमा फाग्लाफोरा रोनावलाबायो एनडिएफबिनि बा सोरबा हारिनि थाखाय मोजां बा सानोब्ला बुङोब्ला मा बुंगोन माबा पार्टिनिसो थांगोन बेवहाय पार्टिनि जेबो लोब्बा गैया दिनै सरकारखौ सोर सालायदों नैबेसो बखिजागोन बा सरकारखौ सोर दांदों बा सरकारखौ सोर दायो सामलायगासिनो नै बिसोरखौसो सोंखारिनो गोनां बेवहाय माबा बिपिएफनो माबा हाग्रामानो माबा इउपिपिएलनो बेफोरबायदिनि खोथा फैया पलिटिकेल बेवहाय गोबां दङ दायो सरकारखौ सोर दादों नै बिथांमोननि दायथ'आ बुरबक स' लोगोफोर नोंथांमोना जिथुनाखि नैबे भिडिअखौ नायनानै ला आं सिखारनाय लोगो लोगो मबाइलखौ नायनानै नुदों आं मबाइलाव ससियेल मिडियाआवहाय नुदों फैफिननायनि होनायखौ ओमफ्राय खोनानाय लोगो लोगो आं मोजां मोनदों आरो फैफिनोबाथ' मोजां आंनि थाखाय बहुद मोजां न'खर दैदेननो थाखाय फिसा फिसौ खांलांनो थाखाय सुबिदा जायो सरकारखौ मा बुंगोन जाहाथे थांफिननायनि जेबो माबा जाया फैफिनोबा सरकारा लाबोयोला आसाम सरकार बिटिआर सरकारा दानि सारा जेनेबा लाबोयोबा जाहाथे बियो न'आव थानानै जाहाथे न'खरखौ सालायनो हायो दैदेननो हायो फिसा फिसौखौ मोजां जाहाथे जयै न'खरखौ खांलांनो हायो बेनि थाखाय आं खावलायो ओरैनो खारलांफिननानै बेसे गोबाव जाखो थांनाया बियो जानुवारिनि 3 तारिखआव थांदों ओमफ्राय बेनिफ्रायनो पुलिसफ्रा न'आव फैनानै बुंफैदोंमोन आरो मोनायाव ओमफ्राय बाहेरायाव थाथ' होननानै ओमफ्राय बेनिफ्रायनो मोनायाव थांनायनिफ्रायनो बे गैया दिनैसिम नोंथांनि जिथुनाखि हासबेन्ड बियो पुलिसफोरनि साइडनिफ्राय गावखौ माबा मोनसे एसे उसुबिदाफोर खालामनायफोर माबा मोनसे फोरमायोमोन नामा नोंनो जायनि थाखायहाय खारलांफिननांदों गावथ' आंनि सायाव जेबो खोन्थानाया गावसो ओरैनो थायो ओमफ्राय आंनोहाय खोन्थानाय जाया आरो ओमफ्राय जिथुनाखि जाबाय घटनाया बे केसनि सोमोन्दै ओमफ्राय पुलिसफ्रा बाहेरायाव थानो थिननाय हिसाबै बियो बाहेरायाव थाबायमोन थानानै ओमफ्राय
गैया दिनैसिम फैनाय जायाखै मानि थाखाय थांफिनदों गावनो फोरमायाखैना गावथ' फोरमायाखै आंनि थाखाय ओमफ्राय जानो हागौ बेयो आंनि सन्देहआव बे केसनि सोमोन्दैनो बाहेरायाव थानांगौ आसाम सरकार बिटिआर सरकारा जेनेबा सारमोना अननानै न'आव थानानै जाहाथे न'खर सलायनायावहाय नायनायाव जाहाथे बियो न'आव थानो हायो केसफोरखौ जाहाथे उइथड्र खालामनानै होयो बेनि थाखाय आङो आर'ज बिबाय आरो Your father is coming again and the police processing today. What do you like to say? I feel very good after hearing this news. Soon in the morning, after mom told me that in the news they gave that Papa is coming back. That's why I'm very happy. I would like. What about our family members? Are they happy? Yeah, we are all happy. Yeah. Like to say anything to the government of India as well as Assam, which are government, Yes, for the safety of the I would like to say request them that they bring back my father safely and solve his case and all. And then for mom also it is very difficult to run the family alone. That's why we need my dad along with my mom. How many days you have not seen your father? Maybe it's more than like 6 months. And from before only, my father was not at home now, and it was very difficult for us. Sir, Dipen Boro लोगो हमहैगोन ना हमहैयाखैमोन नोंसोरखौ मैयाहाय थांदोंमोन दिपेन बरुवा जेलाव लोगो हमहैयाखै नामा सारखौ दिपेन बरुवा सोरखौबा लोगो हमदों सोरखौबा लोगो हमाखै जों कर्टआवमोन मैया बे गारिजों लांगोनखौ आं खिन्थाखाबाय डिस्ट्रिक्ट सिजन एन्ड जास्ट दिनै क'क्राझार कर्टआवहाय एटेन्ड जानांगौ माखासे केस दंलाय माखासेया फैगासिनो दं अब्ला लोगोफोर जोंहा मोननैजों मोनसे बुजाबबाय जिथुनाखि एमबाथा सारा हाग्रानिफ्राय फैनाय समाव बिसि आरो फिसाजोआ बेसेबां खुसि जादोंमोन आरो दिनैनि दिनाव कर्टनिफ्राय गावनि बिफाखौ गोबानानै खुदुमनानै दिनै हगार हरनांबाय बेसेबां दुखु जाय दुखुखौ जायनाव जादों बा जायसो दुखुखौ दिनैहाय बेसेबां दावदाब बिखायाव खानानै लानांदों नोंसोर सोरबायदिया बुजिनोलै नोंसोरबायदि बैफोरबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरग्राया बैफोरबायदियानो हारिनि जोलैनि हांगार नङा होमबा लोगोफोर दिनै ओरैबायदि बैफोरबायदि मानसिनि थाखायनो दिनै बुंनो थाङोब्ला गोबां बाथ्रा दं बुंनानै फोजोबनो हाया सरकारखौ सोर सालायदों बर' हारिखौ सोर दैदेनदों दायथ'खौ सोर लानांगौ
बेवहाय सोरबा BPF UPPL नि खोथा गैया दिनैनि दिनाव नाम बुंनो थाङोब्ला सरखारखौ सोर दादों बयबो मिथिखायो सरखारखौ दा बर'खौ हारिखौ सोर सामलायगासिनो बयबो मिथियो नङा होमबा बैसोरसो दायथ' लानांगौ So look over the video bang beyond the prison. Thank you so much for watching my video. Love you all. Forgive me, Zebra, Rawan, Gayariki.